जागोमानिखौ मावनांगौ नै 93 मायथाइयाव बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल BSc गोरोबथा जाबाय नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफिनबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयाव थाबाय नै महामाया हाजो नोंखौबो नुदोंमोनना बर'नि सोमावसारनायखौ नै हरखानि दैसा नोंबो साखि दङना कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि सुखु दुखु फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जाबो खौसे जा दाबो सम दङ मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ गुबुना हरै जोंखौ फैसासो साफिनबावबाय नङाब्ला बड'फानि सिमाङा सिमाङै थालांगोन फै जों बयबो खौसे जानो
नाथाय बर'फ्रा बेयाव गोजोननाय फैयाखिसै गिलु बालु हाथियारनि दावहासो नांफैबाय जोंनि कार्बि आंलंनि बर'फोरनि मोनथाया लेखा बिलाइयाव नै बहामाया हाजो नोंथांखौ बर'नि नै मोनसानि दैसा नोंखौ साखि दङना कार्बि आंलं थानाय बर'फोरनि फोरमायनानै हो जोंनि जारिमिनखौ बे 21 मुगानि बर' फिसाफोरनो नोंसोर खौसे जागोन खौसे जा दाबो सम मानोना जोंनि सोमावसारनायनि मोनथाया दाबो जोबनानै थाङाखै गावजों गाव राजखान्थिनि एना एनिखौ गुबुना हरै जोंखौ दैसासो साखिहोबाय नङाब्ला बड'फानि